bersama Domen gebangan jatuh Theo bergetang isirku menehanani Bini raizोखौ फेहेरनो थाखाय मेंनो रोङै जुजिनायजों इयुन जोलैखौ नोजोर होनानै जुदि नों बुंदोंमोन दे जोंबो ख्रिस्ट'नि लाइमोन हानजा लुखानि Ano नोंथांमोननि नारा-नाथा नाजानाय दैदेननाय फोथायनायजों थारैनो जोनोम होबाय बिथोरस'नाय लाइमोन बिफान 1975
मायथाइनि 14 फेब्रुवारियाव 1975 मायथाइनि 14 फेब्रुवारियाव सोरजिगिरि गोथां इसोरा जोंनि लाइमोन बिफानखौ दिनै 50 बोसोरसिम दैदेनबोबाय। फै जों बयबो दिनै रंजानि मोसानि आर बिखौ बाख्नायनि।